त्रिपुरी खरां नाय तंनाय खापांनि ताखुकते बुखुक संनो सकांनो पाइप्लायते हामजाकमुं याफारो आबै ख्लायनो जों तिनि सानजानि कक हायाकेबा सानजा दरना आपडेट दोननानै हिनै नरनि बसकांगो हायना हायतिनि फाइपिजा आबै केनो जों तिनि साइमान लायनाय सानजा दरना आपडेट तिनि तामताम जों नरनि बसकांगो सानानि हायाकेबा जों नरनि बसकांगो फुरुंनानै थाङै दं आबै केनो तिनि क्राकसालाव हायनो हाय एमएलए सुरिब्राय बर्मन बाय मन्त्री मेबार कुमार जमातिया गनिखे गोबागलाय थानजाखे दफानि सामुं खायनानि हिनै साका एमएलए सुरिब्राय बर्मन फियाबा मन्त्री मेबार कुमार जमातिया आईपीएफ टिपाति याकारि फाइमानि यागुल ताङै अकक सानानि नांखा एमएलए सुरिब्राय बर्मन फियाबा जों आबनो तिनि नरनि बसकांगो हायनो हाय जों स्राय स्रायके फुनुंनानि बुखाक जों थाङै दङ खापांनि ताखुकते बुखुक सं जों साइमानो पलिटिकल हायाकेबा थोंक्रोंनि थोंक्रोंगो नुकजागो जागानो मतम तै जागानो मोनाम थांनाय साला एमएलए सुरिब्राय बर्मन गोसाम मन्त्री अक्रा बिप्लब देब बाय थांगै गोबाग लायै अकंनो सागा सुरिब्राय बर्मन एमएलए सुरिब्राय बर्मन तामनि हिनके गोसाम मन्त्री अक्रा बिप्लब देब गोथालायै थानजागा सामुं खायनो कक सामानि फेबा जों नुगै मानका ताबुका हायनो हाय आईपीएफ टिपाति याकारि फाइमानि यागुल मन्त्री मेबार कुमार जमातिया बाय गोबागै एमएलए सुरिब्राय बर्मन हायनो हाय सापिरुखा थानजागा गोबागलाय दफानि सामुं खायनानि हिनै फेबा अम तामनि बागै अम हायख्लाय सामानि क्लायना जों आबो जतनो पाब्लिक रक हायकेबा लोको नरक साइमानानि कक फेबा जों थोंक्रोंनि बिसिंगो हायनो हाय साइमानो जों थोंक्रोंगो साइमानो स्राबजानि बाहाय मतम स्राबजाबायनो किसासा जरानि बिसिंगो कागै थांगो आबाय जों गोबां मनो नुगो आबाय केनो जों तिनि हायनो हाय नरनि न फुरुंनानै हिनै जों तिनि हायनो हाय तेकेसा आपडेट तै हेपिजा तिनि क्राकसाला तेकेसा हनके तिनि क्राकसाला मानि कक ब्रक जरा कदों मारमनो सिनि तिप्रासा ताखुकते बुखुक सं तिप्रासा लुकुरक जरा कदों मारमनो मानि कक बाय रोंसोरोंथाय जागा रगो गोबां मा खायनो बागनि चाइता गय दंगो आबाय ख्लायनो तिनि हायनो हाय क्राकसालो मानि कक ब्रक बाय सैनाय जत रोंनो खायाकेबा साकनि मुंरक नब जत मानि कक बायनो मा सैनाय हिनै टीटी एडीसी सीईएम हायाकेबा ईएम बरम गोनां चित्तरंजन सानि ककबलाय याफारका आ ककबलाय याफारथानि थांका बरम गोनां डेविड मुरा सिंह तै बरम गोनां राजेन्द्र देब बर्मा आबै केनो जों तिनि हायनो हाय तेकेसा नरनि बसकांगो तेकेसा आपडेट तै फाइपिरुका तेकेसा आपडेट हिनके तेकेसा हिनके बाय इलेक्शन चंगमारि बातायबायमानि यागुलो जे कप्लाय इंनाय रगनो समायतांरिखा विधानसभानि खोकपां तपन चक्रवर्ती समायतांखा 6 नं आगरतला नि एमएलए सुरिब्राय बर्मन 8 नं टाउन बदवालीनि कताल मन्त्री अक्रा डॉक्टर मानिक साहा 46 सुरमानि स्वप्ना दास पाल जुबराज नगरनि मनिता देबनाथ खबै खरगपुरिनि बिसिंग हायनो हाय जों तेकेसा खाके खेकमानिबो नुकजाखा फियाबा मन्त्री अक्रा डॉक्टर मानिक साहा हनके टेक्निकल प्रॉब्लमनि बागै समायतांना सयलिया आबै केनो जों हायनो हाय तेकेसा नरनि सानजानि ककनो तै हायनो हाय तेकेसा आपडेट तै फेपिरुका आबै केनो तिनि जुन तालनि 24 राजमाता आजायमानि सालनो रगै चाचो हाती हायकेबा चाचो साखाम नग रगो आगानागिनि रगनो साबसुत्रा खलायलायखा आ साबसुत्रा खलायथानि फाइमानजाखा एमडीसी बरम गोनां रविन्द्र देब बर्मा तै वेस्ट साबजुनालनि चेयरमैन बरम गोनां रंजित देब बर्मा तै जत तिप्रा मथानि आदंग्रनो खबै तिनि चाचो हाती हायकेबा चाचो साखाम नगो तिनि साबसुत्रा खलायलायमानि मामप्लिबो गासै फेके हायनो हाय आबै केनो तिनिनि सानजरनि कक हायकेबा सानजरनि आपडेट असंनो अंसितों फेबा अकंनो तै जों तिनि नरनि बसकांगो हायनो हाय मा फापिमानि त्रिपुरी खरां आबै ख्लायनो खापांनि ताखुकते बुखुक सं सालब्रुम ब्रुम नरक सानजरनि आपडेट बाय ग्रों तंनानि बागै त्रिपुरी खरांनि बखाक्तै नरकनो कयमुं फेबा आबै ख्लायनो आं तिनि साकबाय थां नरक बाय ग्रोंजाक सानजरनि आपडेट न ककनो तैनो आबै ख्लाय नरक पुलानि सिमी पाइथक जरा सानजरनि आपडेट बाय सानजरनि ककनो ग्रोंगि तंदि बिलायनो हामबाय।